खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ फिन आरोबाव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मोनसे गेदेर धरना हाबाफारि लादों एबसुनि बिटिआर गोरोबथानि इमप्लिमेन्टेशनखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बर' हारिनि मोनसे सोमावसारनाया थांनाय सानखालि मेहेरगोनाङै जानानै थाङो। फारियै एबसु इउबिपिअ आरो एक्स-एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि बानजायनायाव मैया गोदान दिल्लीयाव हस्रिखावनाय हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जालांनाय बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौनि दाबिजों सोमावसारनायखौ गोख्रोङै लानाय जादों। जुदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुङाब्ला थाद'नाय गैयाजासे आरोबाव हस्रिखावगोन एबा सोमावसारनायबो जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेजों लोगोसे 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों आर्टिकल 280 खौ बिल पास खालामनानै बिटिसि बा बिटिआर, आसाम, मेघालय, मिज'राम आरो त्रिपुरानि गासै मोन 6 सिडुलफोरखौ गोहो बांहोनाय, भारत सोरखारनिफ्राय थोंजोङै रांखान्थि दैथायहरनाय, एडमिनिस्ट्रेटिभ पावार बांहोनाय, जायनि गेजेरजों 6 सिडुलफोरा गोहोगोरा जानो हायो। बे दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाया थांनाय सानखालि जादों। बे सोमावसारनायाव बर'नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा-सानजा भारतआव थानाय माखासे काउन्सिलफोरनि दैदेनगिरिफ्राबो मैखोमै बाहागो लादों। मख'नो गोनांदि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे सोमावसारनायाव बाहागो लानाय समाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि 5,000 मुंख्लंफोरनि थैजों सोरजिनाय बिटिआर बिटिसि गोरोबथानि उनाव सान्थि लाबोनायनि बिबानखौ जों लाबाय। गुबुन फारसेथिं भारत सोरखारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो रादाय होदोंमोन आरो बे रादायफोरा खावसेनिफ्राय बांसिनानो मावफुंजानो दंबावो। भारत सोरखारनि सायाव दिनैबो फोथायनाय दङ, मोदीनि सायाव, अमित शाह बिथांनि सायाव दाबो फोथायनाय दं। नाथाय बाथ्राया बेसो समखौ गोलाव खालामोब्ला गोरोबथानि फिथाइखौ रायजो राजाफ्रा मोनजायाब्ला बे गोरोबथानि जेबो मान थानाय नङा होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबादि बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। रुंसारि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव जोबथा रिपर्ट होनो थाखाय साननैसोल' सम दंबावो। बे समाव एसआइटिआ नायबिजिरनायनि जोबथा थाखोआव सहैबाय। शुक्रबाराव एसआइटिआ जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायनि सायाव खावसे रिपर्टखौ हादोरसानि नखर बिफाननो गथायदोंमोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। एसआइटिआ बे खावसे रिपर्टखौ मिरु नखर बिफाननो दैथायहरदों। जाय रिपर्टखौ मिरुनो दैथायहरनाय जादोंमोन बे एखे रिपर्टखौनो हादोरसानि नखर बिफाननोबो होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे खावसे रिपर्टआव जुबिन गार्गनि थैनायजों सोमोन्दो थानाय गोबां जाहोनफोरजों लोगोसे दायनिगिरिफोरनि मुंफोरखौबो मख'नाय दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे खावसे फोरमायथिनायाव गासैफ्राम आयदाफोरखौ लाफानाय जादों। हादोरसानि नखर मन्त्रि आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खावसे फोरमायथिखौ थोंजोङै एबा मोजाङै नायफामगोन आरो बेनि थाखायनो नखर बिफाननो रिपर्टखौ होनाय जादों। फारसेथिं जुबिन गार्ग थैनायनि सायाव बिथा खालामनानै रिपर्टखौ 8 डिसेम्बर खालारनिफ्राय 10 डिसेम्बरनि गेजेराव बिजिरसालियाव गथायगोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों। बे बेलायाव जेरै मेरै सानफोरा खम जालांनो हमदों एसेबांनो नायबिजिरनायनि खामानिखौबो गोख्रै खालामनाय जादों होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। दुबाइआव फिन आरोबाव मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय जादों। शुक्रबारखालि एबा मैया एयार श'नि समाव भारतनि एयारफर्सनि फाइटार जेट एस-एल तेजासआ जाब्रबथाय जानानै हायाव गोग्लैदों। हायाव गोग्लैनायनि जाउनाव बिरखंआ अर जोंब्लावदों। भारतनि एयारफर्सआ शुक्रबाराव दुबाइ एयार श' 2022 तेजास बिरखंआ बाहागो लादोंमोन आरो बेयावनो जाब्रबथायाव गोग्लैदों होनना फोसावनाय जानो एबा समाजारि बिजोङाव मोनसे भिडिअ'आ गोसारदों। जायगानि सम बादियै शुक्रबारनि बेलासिनि 2:10 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जादोंमोन। बिरखंआव थानाय पाइलटआ लोगो लोगोनो जिउ गोमादों होनना मिथि मोनदों। आरोबाव मोनसे गिख्रंथाव बांग्रिं। फुंबिलि समाव रिक्टार स्केलाव 4.7 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावनायजों आसामजों लोगोसे सा-सानजा भारतनि गोबां बाहागोफोरजों लोगोसे गासै बांलादेशखौ सोमावग्लुंदों। बे बांग्रिंनि मिरुआ बांलादेशआव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बांलादेशआव 5.5 मैग्निट्युड गोहोनि बांग्रिं मावनायनि जाउनाव सोनाब बंग', आसाम आरो त्रिपुरायावबो गोहोम गोग्लैदों। इउनाइटेड स्टेट्स जिअलजिकेल सार्भे थामहिनबा USGS नि बायदिब्ला बे बांग्रिंनि मिरुआ बांलादेशनि नारसिंदीनि खाथियाव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे बांग्रिं मावनायनि जाहोनाव बांलादेशनि ढाकानि
अरमानि टला ओनसोलाव 8 थालानि गंसे बिल्डिंनि उखुमनि रेलिंआ बायदोंमोन। बेवहाय गासै 3 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो लोगोसे 10 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। दासिम जिउ खहा जानाय खौरांखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला 9 जाबाय। खौरां एजेन्सि PTAआ फोरमायनाय बायदिब्ला बे बांग्रिंआव जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया आरोबाव बांबावगोन होननानै मिथिहोदों। बांलादेशआव बे बांग्रिंनि जाहोनाव दासिम 8 सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे बांग्रिंनि मिरु बांलादेशनि तुंगिरनिफ्राय 27 किल'मिटार सानजाहा 10 किल'मिटार गोथौआव दंमोन। फिन आरोबाव आदिबासि फरायसा आफादा ST मोननांगौनि थाखाय दाबि दैखांदों एबा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि खुंदों। दुलाराय सान्थाल जौगाखां आफाद आरो अल सान्थाल फरायसा आफादा BJP सोरखारनि हेंथायै खुंथाय सोरखारनि हेंथायै जरहाटआव मोनसे हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। मोनसे जरहाट स्टेडियामनिफ्राय जागायनानै बरपात्रा आलि केबि रड जानानै जरहाट बाला भवनसिम मोखाङाव थाङो आरो जरहाट जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव सहैयो। बेयाव सोमावसारगिरिफ्रा जिल्ला कमिशनारनो गांसे गोसोखां बिलाइबो गथायदोंमोन। गोसोखां बिलाइनि गेजेरजों सोमावसारगिरिफ्रा लिरनानै दाबि खालामदों दि जेराव सान्थाल हारिखौ थाबैनो भारतारि संबिजिरनि दफा 342 नि सिङाव शेड्युल ट्राइब महरै गनायथि होनांगौ होननानै सोमावसारनाय हाबाफारिखौ लायो। हारिनि सुबुंफोरा गावसोरनि दोरोङारि दामग्रा देग्रा आगजुफोरखौ बाहायना मोनसे हारिमुवारि हेंथा हाबाफारि खुंफुङो। बिथांमोना गावसोरनि जायगायारि मेथाइफोरखौ दिन्थिफुंदोंमोन आरो रोजा रोजा सुबुंफोरा गावसोरनि थार दाबिफोरखौ लानानै सोरखारनि बेरेखा बेनार एबा प्लेकार्ड लानानै सोमावसारदोंमोन। TV भारतजों जानाय मोनसे जर'खा मोगा-मोगियाव फावखुंग्रि बबिता शर्माया रुंसारि जुबिन गार्गजों लोगोसे गावनि गोसोखांथि जुबिन गार्गनिफ्राय बिदा-फंबाय बादि मोननाय अननाय आरो जुबिन गार्गनि थैनायनि बिजिरनायनि सोमोन्दै फोरमायो आरो 3 दायनिगिरिफोर श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा आरो शेखर ज्योति ग'स्वामीनि सायावबो गोबां बिबुंथि लाखियो। TV भारतजों जानाय मोगा-मोगियाव बबिता शर्मा बिथाङा बुंदों दि गोलाव सम 30 बोसोर आं जुबिन दाजों देंखोआव खामानि मावबोदों। जों गोबां मेथाइ रोजाबखांबाय, गोबां जौसांफोराव दिन्थिफुंखांबाय। नाथाय जुबिन दाया जोंजों थानाय नंला एबा दा जुबिन दा गैलिया आरो दा जों बिथांनि गैयैयाव बिखौ बेबादि गोसोखांनांगोन आरो फालिनांगोन दि बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बे मुगायाव देंखोगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफ्रा अरायबो गुबुन गुबुन रोखोमनि जायो, नाथाय जुबिन दा आरो बिथांनि देंखोफोरा देंखो सायख'नायाव अरायबो ज' थायोमोन। बे सोमोन्दोआ एसे जुदामोन। जों जयै दुखु सहायदों आरो जों जयै फालिनो गोनां जादों। रोजाबगिरि बबिता शर्माया जुबिन गार्गजों लोगोसे थांनाय 30 बोसोरनिफ्रायनो देंखो मुलुगजों सोमोन्दो थानायनि बागै गावनि बाथ्राखौ फोरमायथियो। बबिता शर्माया जुबिन गार्गजों लोगोसे गोबां गोदै गोसोखांथि दंमोन। हादोरसानि सुबुंफोरा गिबि खेबनि थाखाय अनजालु महरगिरिनि 53थि जोनोम सानखौ फालिदों। जुबिन गार्गखौ खोमानायनि दुखुखौ बिखायाव लानानै बबिता शर्माया लाख लाख अनसायगिरिफोरजों लोगोसे जुबिन गार्गनि जोनोम सान फालिदों। हादोरसानि सुबुंफोरा जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिबाय थानाय समावनो महरगिरि बबिता शर्माया जुबिन गार्गखौ गोसोखांनानै गोसो गुदुङै बरायनानै लादों। इम्फल सानजा जिल्लानि लामलं ओनसोलाव चंगाई फोरबोनि हेंथायै IDPफोरनि हेंथा हानजा सुरनायखौ तितर-बितर खालामनो थाखाय पुलिसआ टियार गेस गावदों। मख'नो गोनां दि मणिपुराव चंगाई फोरबोनि हेंथायै IDPफोरनि हेंथा हानजा सुरनायखौ तितर-बितर खालामनो थाखाय पुलिसआ गोबां राउन्ड टियार गेस गावनायनि उनाव थासारिया दुंहाव सोमजिदों। गोबां जिल्ला थामहिनबा 9 जिल्लाफोरनि रिलिफ बादाफोराव आश्रय लानानै सिंजों विस्थापित सुबुंफोरा IDP चंगाई फोरबो 2025 नि हेंथायै गोबां जायगाफोराव हेंथा दिन्थिफुंदों। IDPफोरनि बायदिब्ला सरकारा रोजा रोजा विस्थापित सुबुंफोरनि रिहेबिलिटेसन गोनांथिफोरनि सायाव दावबायारि हाबाफारिखौ गोनांथि होदों। मैया बाक्सा जिल्लानि मोनसे नोगोर बरमा नोगोर खुंथायखौ मावख'आरि महरै बेखेवबाय। बरमा मिउनिसिपाल बर्डनि मावख'खौ BTCनि टाउन डेभेलपमेन्ट बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव गोदानै सायख'जानाय कमिटिया नेमखान्थि बायदियै समायखिराखौ लायो। रजनी बरज'वारिया मोन 9 वार्ड थानाय नोगोर पालिकानि आफादगिरि महरै समायखिरा लायो। समायलानाय हाबाफारियाव बाहागो लानानै BTCनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा बुङो दि दिनै बर्मानि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। बिथाङा फोरमायबावो दि BPFआ अरायबो नोगोरनि जौगाखांनायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगोन। बरमा बिधानसभा बियाबनि बारग' MLA मनेश्वर ब्रह्मनि अनगायैबो BPFनि माखासे दैदेनगिरिफोराबो नोगोर खुंथाय बेखेवनाय मेलाव नुजाथिदोंमोन।
बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे सांग्रांथि खौरां। थारैनो जोंनि माखासे ससियेल मिडिया सालायगिरि एबा दानि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं। गोबां समफोरावनो समाजनि गाज्रि आखु दिन्थिनानै गावनि सिनायथिखौ ससियेल मिडियायाव दिन्थिनानै लादों। माब्लाबा सोरनिबा सावगारिखौ लानानै नंखाय समाजारि बिजोङाव गनायजाथावै सावगारि एबा भिडिअ खालामनानै फेसबुकनि गेजेरजों एबा एनि ससियेल मिडियानि गेजेरजों स्प्रेड खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। माब्लाबा बर'नि फावखुंग्रि, माब्लाबा दैदेनगिरि, मानिजाथाव बर'नि राजखान्थिगिरिफोरखौ बायदि बाथ्राजों सावगारिजों बानसावबोनायखौ नुनो मोनबाय थादों। बेबादिनो फिन बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' चिफ प्रमद बर'नि सावगारिखौ लानानै एआइनि मदद लानानै मोनसे भिडिअखौ खालामदों, जेराव एआइनि मददजों गोग्लैनानै दोलानाय भिडिअ खालामनानै नंखाय फेसबुकनि गेजेरजों भाइरेल एबा स्प्रेड खालामदों। थारैनो जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं। बेबादिनो ससियेल मिडियायाव नंखाय बानसावनाय, नंखाय खोथा शेयार खालामनाय, बेफोरबादिनो उन जोलैफोरनो मा दिन्थिलांनो सानदों? थारैनो उन जोलैफोरनो दिन्थिलांनो सानबाय नामा बेफोरबादि गाज्रि आखु दिन्थिनानै? ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा माब्ला समाव बिथांमोना सुद्रायगोन उननि समासो फोरमायसिगोन। थाबैनो गं 60निबो बांसिन हादोरफोरनि थाखाय भिजा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ गुवाहाटीआव थि खालामनो हागोन। मिरु केबिनेट जथुमाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सानखालि बिथांनि मासि लानायाव जालांनाय केबिनेट जथुमाव गुबुन हादोराव दावबायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां खाबु फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रिया बुंदों भिजा सिबिथाय मिरुखौ गुवाहाटीआव गायसननाय जागोन। हादोरसा सोरखारा खम बेसेननि गेजेरावनो गुवाहाटीआव गं 60 हादोरनि थाखाय भिजा एप्लाइ खालामनो हानायनि सुबिदा खालामगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि आसामनिफ्राय सोरबाफोर जुदि गुबुन हादोराव दावबायनो गोसो जायोब्ला भारत उदांस्रिनि उननि समनिफ्रायनो भिजानि थाखाय नांगौ जानाय फोरमान बिलाइफोरखौ मोननो थाखाय कलकाता, केरेला, मुम्बाइ, दिल्ली बायदिफोराव थांनो गोनां जादोंमोन। बिथांमोना भिजा आर'जलाइनि थाखाय बाय'मेट्रिक होनो थाखाय भिजा सेन्टाराव नुजाथिनो गोनां जादोंमोन। बेराफारसेथिं गुवाहाटीआव भिजानि मिरु गायसननो थाखाय सम गोबां खेब दाबि खालामबोदोंब्लाबो मोगथाङाव जाफुङाखै। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंदों, नोंथाङा गुबुन हादोराव दावबायनो थांखि लादों नामा? भिजा आर'जलाइनि थाखाय बाय'मेट्रिक होनो नांगोन नामा? दासिम बेनि थाखाय दिल्लीयाव, मुम्बाइआव दावबायनो गोनां जायो। नाथाय बेबाराव गुवाहाटीआव गायसनजानो गोनां भिजानि सिबिथाय मिरुआ गं 60निबो बांसिन हादोरनि भिजा सुबिदा होगोन। गिबि मन्थ्रिया मिथिहोबावनाय बायदिब्ला भिजा सेन्ट्रेल एजेन्सि थामहिनबा VFSL ग्लबेलआ गाहायै गं 60निबो बांसिन हादोरफोरनि थाखाय गुवाहाटीआव भिजा सिबिथाय मिरु गायसननो गनायथि होदों। बर'नि बयजोंबो सिनायजानाय मोनथिजानाय फावखुंग्रि लोगोसे आसाम पुलिस कनस्टेबलआव जब मावबाय थानाय फावखुंग्रि रिंकी ब्रह्मआ समाजारि बिजोङाव पुलिस इउनिफर्मजों मोनसे पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बावैसो सिगां फावखुंग्रि रिंकी ब्रह्मआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनानै होदों। बिथांजोनि बे पस्टआव गोबां अनसायगिरि बिथांखौ मोजां मोनगिरिफ्रा अननायजों पजिटिभलि कमेन्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों। सोनाब बंग गुदि फरायसालि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि रीना सैब बिथाङा बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ आर'नाइ बावनानै बरायदों। लोगोसे बिटिसि सोलोंथाइ मावख'आव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांखौबो आर'नाइ बावनानै बरायदों। सोनाब बंग गुदि फरायसालियाव बर' राव आयदा फोरोंनायाव नुजाथिनाय जेंनाफोरनि सायाव बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि आरो सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मखौ लोगो हमनानै सावरायदों। बे सावरायनाय हाबाफारियाव सोनाब बंग बर' मेस समाज आफादनि आगु आफादगिरि नवीन मण्डल, सोनाब बंग गुदि फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि रीना सैब, हारि सिबिग्रा समाज मावथि दिला सैब, बर' रेबग्रा जुथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, बर' रेबग्रा जुथुमनि नेहाथारि सदानन्द दैमारी, सुंद' सल' आरो सल'मा लिरगिरि शंकरदेव गयारी, बर' सिनियर सिटिजेन फरामनि लेङाइ आफादगिरि मतीन्द्र दैमारी, नेहाथारि बिनद कुमार ब्रह्म, लिरगिरि आरो हारि सिबिसुला करुणाकान्त बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन।
नेपाल हादोराव जेनजेटनि सोमावसारनाया फिन खेबसेबाव गिख्रंथाव महर लादों। जेनजेटनि गोख्रों हेंथा होनायनि उनाव हादोरनि खुंथाय खान्थिखौ सोलायनायनि दाननैनि उनावनो हादोरनि लाइमोन जोलैया फिन खेबसेबाव रागा जोंखांनो हमदों। मख'नो गोनांदि नेपालनि बारा जिल्लायाव जेनजेट सोमावसारगिरि आरो बारग' गाहाय मन्त्रि केपि शर्मा ओलीनि कमिउनिस्ट पार्टी अफ नेपालनि मददगिरिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि उनाव कारफिउ होनाय जादोंमोन। कारफिउ जाबसिननायनि उनावनो नेपालाव फिन खेबसेबाव दुंहाव थासारिया सोमजियो। बेनि अनगायैबो जेनजेट सोमावसारनाया गोख्रों जानायलाय सुबुं रैखाथिनि थाखाय जिंगासिनानै कारफिउखौ फिन जाबसिननाय जादों। गोदान जोलैनि बे सोमावसारनाया जोबोद हिंसायारि महर लादों। मख'नो गोनांबावदि सोमावसारनायनि गिबि सानखालिनो कारफिउ होनाय जादोंमोन। बारा जिल्लानि समबारायाव CPN UMLनि दैदेनगिरि महेश बसनेटनि मोनसे हाबाफारिखौ लानानै बे दाङाबाजिया जागायदोंमोन, जाय जाथाया हिंसायारि सोमावसारनायाव महर लादोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सानफ्रोमबो खावनाय जाथायफोरा बांबोगासिनो दं। बे खेबाव लंकानि गेजेराव थानाय पियाली पुकन बाजारनिफ्राय खावनाय जाथाय जादों, जेराव सिखावआ दखाननि थिंनि उखुमखौ दानस'नानै गंनै गलायाव खावदों। मख'नो गोनांदि बे खावनाया गंसे जि-जोम गला आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि गलायाव जादोंमोन। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावआ गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि गलानिफ्राय 2,50,000 रां लुथिदोंमोन, जेराव जि-जोमनि गलानिफ्राय 3,000 रांसो लुथिदोंमोन। सिखावआ बेफोर गलाफोरखौ नोजोर होदोंमोन। बेनि अनगायैबो बे खावनाया लंका पुलिस थानानिफ्राय 200 मिटार गोजानावनो जादोंमोन। गुबुन फारसेथिं बे सिखावआ राकेश कुमार आगरवाला उर्फे गुदुर आरो बाबुलाल प्रजापतिनि गलाफोराव खावदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। दिल्लीनि केरारि ओनसोलाव खामानि मावबाय थानाय समाव 30 बोसोर बैसोनि सासे सुबुङा मोब्लिब गोहोजों बोगथाबजानानै जिउ गोमादों। पुलिसनि सुलुङाव बे बाथ्राखौ मिथिहोदों। बे जाथाया बुधबारनि मोनायाव जादोंमोन, जेब्ला मिथिनो मोननाय जादों दि सुबुंखौ उत्तर प्रदेशनि मैनपुरीनि थागिबि हरेन्द्र होननानै सिनायथि मोनदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हरेन्द्रआ मेन मुबारकपुर रेडनि गंसे गेस्ट हाउसआव ओंखाम संग्रा महरै खामानि मावोमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला न'आव मोब्लिबनि तारनि साखाथियाव थानाय टेपनिफ्राय दै लाबोनाय जादोंमोन जेब्ला बिथाङा मोब्लिबनि झटकायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। बिथांखौ CGM देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोन फाहामथायनि थाखाय, नाथाय बिथांखौ फाहामथाय होबाय थानाय समावनो थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। पुलिसआ गोथै सह'खौ संरैखा खालामनानै नायबिजिरनो थाखाय जायगाखौ बन्द' खालामो आरो सांग्रांथि गैयैनि केस रेजिस्टार खालामनायबो जादों होनना पुलिस फारसेनिफ्राय बुङो। कार्बि आंलं जिल्लानि देन्थाघाट 3 नं जांसिगुरि गामिनि सोमदोन बसुमतारिया उरिष्यायाव गोमानानै दं। कार्बि आंलं जिल्लानि देन्थाघाट 3 नं जांसिगुरि गामिनि गावराव बसुमतारि आरो तक्ली बसुमतारिनि 26 बोसोर बैसोनि फिसाज्ला सोमदोन बसुमतारिया उरिष्यायाव गोमानानै दं। सावगारियाव दिन्थिनाय सोमदोन बसुमतारिखौ सोरबाफोर सुबुंफोरा नुसनबायब्ला 600032351227 नम्बराव कल खालामनानै फोरमायहरनो खावलायदों दुखुथिया नखरा। सासे फोरोंगिरि आरो बेनि लोगोआ गारि सिङाव सासे फरायसुलिखौ गाज्रि खामानि मावनो नाजानाय मोनसे गिख्रंथाव जाथाया ओनसोलाव सोमजिदों। जाथायखौ लानानै डिब्रुगड़नि सांग्रां नोगोरारिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। डिब्रुगड़नि गंसे फरायसालिनि रेहमान मुंनि फोरोंगिरिया लेजाइ जौसिन गेजेर फरायसालिनि सासे फरायसुलिखौ गाज्रि आखु दिन्थिनानै गंसे गारियाव सोनानै लांदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला लेजाइ जौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफ्रा थांनाय रबिबारखालि मोनसे सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय शिबसागराव थांदोंमोन। अजद होनाय बायदिब्ला सोलोंथाइ दावबायनायनिफ्राय फैफिननाय समाव फरायसालिनि फोरोंगिरि रहमाना सोलोजों मोनसे मुवाखौ दैजों गलायनानै फरायसानो लोंहोनो नाजादोंमोन। बेनि उनाव बेनि देहानि गुबुन गुबुन अंगखौ गाज्रि रोखोमै बिथाङा टाच खालामनो नाजादोंमोन। बै समाव फरायसाफोरा बे बाथ्राखौ लानानै रावबो गुबुन फोरोंगिरिनो जेबो अजद होआखैमोन। नाथाय न'आव फैनानै बिमा-बिफाखौ खौरां हरनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बरबरुवा पुलिस थानायाव माखासे गार्जेनफोरा अजदनि सायाव बिथा खालामनानै डिब्रुगड़ पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिर आरो पक्स' आयेननि गेजेरजों 1110/2025 U/S 75 BNS RW सेक्सन 10 नि गेजेरजों बिथांनि सायाव केस रेजिस्टार होयो, जेराव फोरोंगिरि आदवार रहमान आरो बिनि लोगो राजेश ठाकुरखौ खायो आरो बिसोरखौ सेन्ट्रेल जेलाव दैथायहरनाय जायो होनना मिथिमोनदों।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।